हाय लोगोफोर, आंनि दिपा ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननो आं जोंहानि न' लुनायखौ देखायलांनो सानदों आरोना, नोंथांमोना नायलांबाय थादो। Tony gede hai. Tony cepat. Cepat. Tony. Cepat apa? Cek. Jangan. Ayah. Masih dari sini. Taunya hai kuma ba kare dong na. Sai ne ba. Sai kare jabat hai ma bai. नोंथांमोन जोंहानि न'आ जोंनिफ्राय दा बिसिमाव जानानै दंथ'यो। उनावहाय नोंथांमोना फुरा देखायजोबगोन जाजोबबाथाय।